दिनै 28 जुन बीर सिलागां बसुमतारीनि 29थि थैनाय सान। बीर सिलागां बसुमतारीया बर' हारिनि गोजोर थामोन्था खालामनो थाखाय बर' लिबारेशन टाइगार थामहिनबा BLT मुंनि आफादखौ जोनोम होदोंमोन। बीर सिलागां बसुमतारीयानो BLT आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन। बिथाङा क'क्राझार जिल्ला दतमा बंसिगावआव 1959 मायथाइनि 1 फेब्रुवारि खालाराव जोनोम मोन्दोंमोन। बीर सिलागां बसुमतारीनि मुंख्लं खाम्फा सामलाय आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्ला दतमानि सिङाव थानाय बंसिगावनि बीर सिलागां पुरियाव 29थि बीर सिलागां बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। रुंसारि बिथांनि मांखरसालियाव अनसुलि बिसि रमनि बसुमतारीया बिबार बावजेनो। हाबाफारियाव BTCनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी, मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारी, मावफुं सोद्रोमा करमेश्वर रय, MCLA जुबिराज बसुमतारी, MCLA धनेश्वर गयारी, 1 नं गसाइगाव बियाबनि MLA शभाराम बसुमतारी, 4 नं बावखुंग्रि बियाबनि MLA रूपम रय, मिरु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। रुंसारि सान बेयाव बंसिगाव गामिनि मांखरसालियाव जों गाजा गोमजायै थैनाय सान फालिदों। बेखौ जोङो दिनै फैयै फैयै बिथाङा 29थि डेथ एनिभार्सारि दिनै थ' बाहाय जोंनिनो मानगोनां BTCनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा गावनो स्वयं बे प्रग्रामाव बाहागो लाफैबाय थायो। दिनै बिथाङा मोनसे बिखेक इम्पर्टेन्ट खामानिनि थाखाय गुवाहाटि फारसे थांनांदों। स' बिनि थाखाय सारा बुंहरदों दे आं सहैस्लाबनाय नंला, जायखिया नोंसोरो थादो बा सोर सोर दं बै जोंनि मानगोनां EM BTCनि देरहासार बसुमतारी सार दंफैयो आरो MLA शभाराम बसुमतारी सारमोन दंफैयो आरो गोबां EMफोर दंफैयो, MLAफोर दंफैयो। थ' बिथांनि एबसेन्सआव मानगोनां हाग्रामा सारनि एबसेन्सआव जोंनि मानगोनां EM BTCनि एडुकेसन हेल्थ डिपार्टमेन्टनि श्रीजुत देरहासार बसुमतारी सारा दिनै आलासि गाहाय हिसाबै खुंफुंलांबाय आरो बेबादिनो जोङो मानगोनां बीर सिलागांखौ जोङो जेब्लाबो बावनो हाया। मानो होनोबा मोनसे समाव बे जोंनि बर' हारिनि मेगन खानाखौ बे बिथाङा मेगन गेवहोलांदों, खाथिलांनानै जोंनि जाथिनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे गावनि जिउखौ आहुति खालामलांबाय। बिथाङा गावनि जोंखौ फोरोंलांदों, बिथाङा जोंनि हारिखौ फोरोंलांदों गोबांथार बोरै जों थानांगौ, हारिया जों बोरै हारिखौ अनसायनानै थांनांगौ। थ' मानगोनां बीर सिलागाङा जोंखौ गोदोनिफ्रायनो फोरोंबोबाय थादों। बिथांनि आदर्शजों जों दिनैसिम सोलिगासिनो दं आरो बेनि आदर्शजोंनो जोंनो दिनै BTCआव जोङो मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय। दा बेखौनो आङो जेब्लाबो जोङो मानगोनां बीर सिलागांनि थैनाय दिनखौ फालिबोबाय थादों आरो फालिलांबाय थागोन आरो बेखौ जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारानो खालामलांबाय थाखागोन। बिथांनि मुङै आथिखालनि BTC सरकारा माबाफोर खामानि मावो? औ, थांनायसो कयेकथा सप्तानि सिगां जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा सारा मोनसे घोषणा खालामलांदों। आं एमाउन्टखौ एक्जेक्टलि आं मिथिला, जायखिया बिनि नामावबो मोनसे गिदिर फाउन्डेसन एबा मेम'रियेल हल बीर सिलागांनि नामै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा डिक्लेयार खालामखाबाय। जेरै धालिगाव प्रेमसिं ब्रह्मनि नामावबो खालामदों। गोबां गोदोनि मुंदांखा गोदोनि बीर जोहोलावफोरनि नाम बा सोरबा रोजाबगिरिफोरनि नामावबो जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बिसिनि नामै मोनसे फाउन्डेसन बा मोनसे मेम'रियेलनि थाखाय अनसुंथाइ जासिबाय दं। आं एक्जेक्टलि नैबेनि माबाखौ आं मिथिया, मथथे 20निफ्राय 30 करोड़नि गेजेराव बे खामानिया जागोन। नैबे बीर सिलागाङाव मेम'रियेल हल बा माबा मोनसे पार्क बानायगोन। थिग बेबायदि मांखरसालियाव जिहेतु कमिउनिटि हला आद्रा जानानै दं, बेनि सायाव मा राहा लागोन? दाथ' बेखौ निस्सय दानि बे गोदान सेंसन जानायावहाय बेखौहाय आरोबाव डिजाइनारफ्रा गोदानै बानायनानै साबसिन खालामसिगोन। मथथे बे रोखोम बादि जानानै थानाय नंला, एबार फुल्लि जेसेबां जों डिजाइन खालामनानै कमप्लिट जासिगोन। बेखौ जोंनि BTC सरकारनिफ्राय बा मानगोनां हाग्रामा सारा अलरेडि डिक्लेयार खाबाय। बे मांखरसालिखौ जोङो समायना रमायना खालामनो थाखाय जों नाजादों आरो बेखौ निस्सय खालामथारगोन जोङो।
बसुमतारी बिथाङा दिनै थैनाय सान नोंथांमोनाबो BSU हिसाबै बेयाव फैनानै बिबार बावफैदों दिनैनि बे गोथार सानाव मा फोरमायगोन दिनै बिर सिलागां बसुमतारी जायनाखि बर' जाथिनि सासे गोख्रों आन्दलन दैदेनगिरिमोन आरो बिएलटिनि फाउन्डार चेयारमेन जाय बिथांमोननि नेतृत्वआव जोंनि BTC आ सृष्टि जादों बे संगठननि मोनसे समनि फाउन्डार चेयारमेन बर' जातिनि बिर पुरुष बिथांनि दिनै 29थि थैनाय सान फालिनाय आरो बेखौ बिथांनिनो गामि बे बंसिगाव ओनसोलाव फालिनाय जादों सिलागां मेम'रियेल ट्रास्टनि बानजायनायाव आरो बेवहाय दिनै बयबो राजनितिक लिडारानो जा गुबुन गुबुन राजनितिक दोलो नेता BPF जा PPL जा बा बिभिन्न राजनितिक दोलो सामाजिक संगठन छात्र संगठन बयबो फैनानै बिथांनि खाथियाव मंखरसालियाव बिबार बावफैदों बिथांखौ सनमान होफैदों श्रद्धा खालामफैदों मानो होनबा बिथाङा जोंनि बर' जातिनि सासे बिर पुरुष जोहोलाव बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि खस्थ'नि सेक्रिफाइस गाव गावनि जिबनखौ नाजालांनायनि गेजेराव सेक्रिफाइस खालामनायनि थाखायसो बर' जातिया बा बे BTC ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जातिफ्रा दिनै सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै बा राजनितिक भाबै दावगालांनायनि जा लामा बेखौ जों मोननो हादों आरो बेखौ होनायनि दिथा होगिरि लामा दिन्थिगिरि सुबुंफोरानो बिथाङाबो बर' जातिनि दैदेनगिरिफोरनाव सासे होनजायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि उनाव बा गुरुदेब कालिचरण ब्रह्म बा गुबुन गुबुन नेतानि गेजेराव बिथाङाबो सासे होननानै बुंजायो फररानार आन्दलननि बिथांमोनहा लामा दिन्थिगिरि दा बिर पुरुषखौ सनमान होनाया बयबो जातिनियाव थानाय दैदेनगिरि छात्र नेता बा संगठन नेता बयनिबो दायित्व बिथांमोनखौ सनमान होनाय फुजिलांनाया बे लेखायैनो जोंबो BSU नि तरफनिफ्राय दिनै बिथांनि नैबे मंखरसालियाव फबनाय जायगायाव जों बिथांखौ बिबार बावफैदों सनमान होफैदों जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्राबो हारि हिसाबै जों बिथांमोनखौ जाहाथे फोथांलांनानै बिथांमोननि आदर्शखौ जोङो जोंनि समाज दानायाव रायजो खुंनायाव हेफाजाब होलांनायाव जोंखौ मदद होयो बेखौ जोङो सनमान होनानै फोथांना लाखिनाया गोबां दरखार दङ होनबासो जातिया थांगोन आरो बिथांमोनखौ सनमान होनो रोंब्लासो जोंनि जातियाव आरोबाव गोबां भबिष्यतआव बिर पुरुष उजिबावगोन आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं बर' जातिनि थाखाय BTC ओनसोलाव जोंनि सिमाङा दाबो जाफुंजोबाखै बे सिमांफोरखौ जाफुंहोनांगौबा फुलफिल खालामनांगौबा बिथांमोननि आदर्शखौ जों गोसोखांनांगोन बिथांमोनखौ फुजिनांगोन होमबासो जातियाव गोबां बिर पुरुष सम लायै सम उजिबावगोन गोजोन्थों नैबे सामार जुलाइ मान्थआव जिहेतु सामार भेकेसन जायो जोंनि क्लास 9, 10 बा हाई स्कुलफ्रा बन्द जायो हायार सेकेन्डारियाबो बन्द जायो दा बे मास मोनसे बन्द थानायाव जायफ्रा मेट्रिक परिखा होनांगौ दं बा हायार सेकेन्डारि फाइनाल परिखा होनांगौ दं बिस्रा गोबां क्लासा खथि जायो होनना बुंजायो दा ओंखायनो जों आगोलावबो गुबुन फरायसा आफादफोर बायदि BSU आ जा जुलाइ दानावहाय कचिंखौ होबोयोमोन आरो मैया जोंना जेला जोङो बे जोंनि जा कचिं खालामनो गोसो जानाय BSU नि तरफनिफ्राय मेथ्स साबजेक्ट बा साइन्स साबजेक्ट बा इंलिश जे साबजेक्टफोरखौनाखि स्टुडेन्टफ्रा बुजिनायाव एसे गोब्राब जायो बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां BTC नि चिफ बा BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ बिथांनो जनायदोंमोन बिथाङा बेखौ BPF दोलोनि PMB मिटिङाव सावरायनानै मोनसे डिसिसन लाबाय खारन बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनो माखासे बाजेट बा थाखा फैसानि गोनांथि जायो थ' बेखौ बिथाङा गनायथि होबाय मैया PMB आव आरो बे लेखायै BSU आ गुबुन आफाद बा संगठननि हेफाजाबाव बा पार्टि हिसाबै जोङो 10टा डिस्ट्रिक्ट जोंनि BTC ओनसोलाव मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जेरावहाय मेट्रिक बा हायार सेकेन्डारिनि एग्जाम सेन्टार जायो बाहाय स्टुडेन्टफोरखौ लेंहरनानै जों कचिं खालामनाय जागोन बेनि बागैबो जों सिन्था खालामदों दा गोदानै हाबनाय गामि गहपुर साइड बेफोरावबो हायो नामा
कचिं सेन्टार खालामहैनो बेखौबो जोङो सिन्था खालामदों आरो बे इमिडियेट जागोन गोख्रैनो जागोन जुलाइ मासनि गेजेरावनो जागोन बेखौ जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनो जनायनानै दोननाय जाखाबाय आरो जिहेथु माखासे जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबां खना खनला गामिनिफ्राय फैयो साइकेलजों फैयो बा गारिजों फैयो एसे उसुबिदा जायो सामार भेकेसन होनबा गोबाङानो एसे फ्रि लेजार टाइम सानो खिन्थु बेनि थाखायनो जोङो गायनाय फुनायबो जिहेतु जायो खस्थ'बो एसे जायो बे बोथोराव दैज्लां बोथोराव ट्रेन्सपर्टेसननि सुबिदा खालामनाय होनायनि खोथाखौबो जोङो रायज्लायनाय जाबाय बेजों लोगोसे लाइट रिफ्रेशमेन्ट जिहेतु गोलोम बोथोराव थाइजौ खान्थाल बायदिसिना जानाय जायो ओंखायनो जुइस थुइस बिदि होनायनि बेबस्थाबो खालामनाय जागोन आरो मास्टारफोर हमनानै जायफ्रा साइन्स साबजेक्ट मेथ्स साबजेक्ट बा इंलिस ग्रामार फोरोंनो गोरों बिसोरबायदि मानसिखौ जोङो माखासे हायार खालामनानै एसे फैसा रेमिउनारेसन दरमाहा बायदि होनानै मोजाङै फोरोंनाय जागोन आरो जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा हायार सेकेन्डारि परिखा बा मेट्रिक परिखा होनायाव लाभालाब जायो मोजां जोंनि बिटिसि ओनसोलाव रिजाल्ट लाबोनो हायो बेनि थाखाय जों बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो बेखौ जुलाइ मासावनो जागोन जोङो मेकानिजमखौ बानायगासिनो फार्स्ट उइकसोनि गेजेरावनो जागोन मथा मथि